बे समाव दङ उदालगुरि जिल्लानि माजबादनि सिङाव थानाय खियाजुलि होननाय आसाम आरो अरुणाचल बर्डारनि सेरावहा दिनैनि समावहा नोंथांमोना मिथिना मोन जे थांनाय 22 जुलाइनिफ्रायनो NLFB हानजाया आसाम सरकारजों गोजोन सावरायनो थाखाय आसाम सरकार आरो BTR सरकारजों गोजोन सावरायनो ओंखारबोगासिनो दं। दिनै थामथि NLFB हानजानिफ्राय आसाम सरकारजों गोजोन सावरायनो फैगोन। बिथांमोननि NLFBनि माखासे दैदेनगिरि बिथांमोना फोरमायनाय बायदिब्ला दिनैनि समावहा NLFB हानजाया बे लामाजोंनो ओंखारबोगोन दसे समनि उनावनो आरो बे आसाम आरो अरुणाचल सीमानि हाजोनिफ्रायनो NLFB हानजानि गासै 67 सोद्रोमाफोरा नुजाथिफैगोन होनना बुंदों। बे समावहा NLFBनि मासिम जों मा फोरमायो जों मिथिना लादिनि दिनैनि समावहा जेनेबा साबेसे आरो सोरनि दैदेननायाव फैगोन आरो माबे जायगानिफ्राय फैगोन। दिनै नोंथांमोननि चेनेलखौ आं धन्यबाद होदों जे दिनै टटेल 67 जन ओंखारगोन आरो बेखौ लिडिं खालामनो जोंनि प्लाटन कामान्डार बि गनायथि बिथांनि दैदेननायावनो फैगोन आरो बेवहाय सनितपुर बिश्वनाथ आरो उदालगुरि बाक्सा मेक्सिमाम बिनि बांसिन दङ। बे समाव माखासे इलेक्ट्रनिक मिडियायावहा बुंबाय थादों जे नोंथांमोनखौ सारेन्डार खालामदों होननानै बिनि बागै मा बुंनो सानो? सारेन्डार जादों ना जायाखै नोंथांमोनाथ' नुगासिनो दं दा जोंथ' सारेन्डार जानानै आर्मि पुलिसनो हाथियार गथायना माबाखा गतिके जोंखौ सारेन्डार होनबाय थाब्लालाय बोरै जानो। जोंथ' सारेन्डार नङा, जों गोजोननि थाखाय सावरायनो फैदों। सरकारा जोंखौ वेलकाम खालामदों, जोंखौ वेलकाम खालामसेयावबो दिनै निउस मिडियायाव जों नुनो मोनबाय सारेन्डार जोंथ' सारेन्डार खालामाखै, सारेन्डारबो खालामखायाखै। जोंनि दाबियाथ' जों दासिम जोंनि केडार्सफोरखौ जों बहनग्रोगोन, बिनि उनाव जों सार्टिफिकेट गथायगोन। दानो जों सावरायनो हाया बेखौ। नोंथांमोननि दा माखासे केडारफोरा जेलाव दं बेनि बागै मा फोरमायनो सानो? बेल जागोन, साननैसोनि उनाव बेल जागोन। जों बेखौ कर्टनि नियम बायदियै जों थांनानै बेलाव लाबोनांगोन। जितु नों NLFBनि फाउन्डार रन्जन दैमारि बिथाङा मोनसे सेन्ट्रेल जेलनिफ्राय गुबुन मोनसे जेलावहा दैथायनायाव माखासे ससियेल मिडियाफ्राव सावरायनाय जादों, बिनि बागै मा फोरमायनो सानो? बेसेबांखिनियाथ' खुद्रिखागोन जिहेतु बर'आ मोनसे बर'नि साफ्रोमबो उन्दैनिफ्राय गेदेरसिम नाब्लासारनियाव मोनसे सिमां दं। बे खुद्रिनाया जाखागोन, सोमजिखागोन। गतिके जोंनिफ्राय बेनो जे नाब्लासारखौ थाबैनो हगारनांगौ, बेखौनो जोंबो लुबैयो। जोबथायावहा BTR एकर्ड जादोंमोन, दा एकर्डआ माखासे इमप्लिमेन्टखौ जानाय नङा, दा बिनि बागै माबायदि जागोन BTR? इमप्लिमेन्टआ जानांगोन, जिहेतु सुक्ति मोनसे जाबाय, बेखौ जुदि इमप्लिमेन्ट खालामालासिनो दोनबाय थायोबाथ' बे मिनिंलेस। बेखायनो BTRखौ इमप्लिमेन्ट खालामनांगौ, बेखौ जों लुबैयो। नोंथांमोननि फैनायनि गुबै जाहोना, सावरायनायनि गुबै जाहोना जाबाय BTR इमप्लिमेन्ट खालामनांगोन प्लास नाब्लासारखौ हगारनांगोन, बेखिनिखौ जों बुंबायानो थादों। आरो जोंहा गुबुन बाखि जोंनि माबाफोर दंबावो, बेखौ जों सावरायलांबाय थागोन सरकारजों। আচ্ছা, আজি আপোনালোকৰ NLFBৰ কিছুমান কেডাৰ আজি আহি উপস্থিত হ'ব, তো আপোনালোকৰ আমন্ত্ৰণত আহিছে, তো সেই বিষয় লৈ আজি আপোনালোকে কিমানজন কেডাৰ আহিব আজি ইয়াতে সেইখিনিলৈকে दिनैहाय गासै 67 जन फैगोन। माबा कामान्डारा बि गनायथि बिनि आन्दाराव ओंखारगोन। जोङो गोजोन सावरायनो होननानै ओंखारबोदों, दा जोंखौ सावरायनो हो, उनाव जानाखि मावलांनांगौ नोंसोरो जों नुलांबाय थागोन जों मावनायखौहाय। 67 শান্তি প্ৰক্ৰিয়া কেনেকৈ আৰম্ভ হ'ব, আলোচনা প্ৰক্ৰিয়া কেতিয়াৰ পৰা আৰম্ভ? না, जोङो रायज्लायगासिनो दङ। जोङो मा होनोमोनलायो आसामनि चिफ मिनिस्टारजों ओमफ्राय जोंनि BTRनि CMजों जोङो सावरायगासिनो दं खोथाफोरखौ। दा बिसोर मोनसेल' खोथा होदों जोंनोहाय, जोंनि मानसिफ्रा ओंखारबोजोबनांगौ सिगांहाय, ओमफ्राय जोङो सावरायनायखौ आवगायलांबाय थागोन बिदिनो जेरै दा सोलिगासिनो दं। नोंथांमोननि गेजेराव माखासे केडारफोरा जेलाव दं, दा बिनि बागै मा सावरायनो जागोन? जेलनि थाखायनोथ' जोङो दा सिसफायार लादोंना, सिदा खोथा। माखासे सुबुंफोरा पलिटिकेलफ्रा NLFBनि माखासेफोरखौ मेकिं होनना बुंदों, बिनि सायाव मा बुङो? बिसोरखौ बुंनो हो दे, बिसोरो गावसोरहा जेबो गैया, थांना नालाय गावसोरा मा बेकग्राउन्डनिफ्राय फैदों, सोरखौबा होनदों उमुकनिफ्राय फैदों, सोरखौबा होनदों उमुकनिफ्राय फैदों। आरे आफादाव मा सोरबा लेखा गोरोंनाव थांनो मोनो नामा, सोरबा हालुवाल' थांनो मोनो नामा? जिखिजाया बर'नि आफाद, बर'आनो थांगोन ना बेहायलाय। सोरथो आरो सोर दंबावो दस्रा मानसियालाय थांनोलाय? दस्रा मानसियाथ' थांफायाना। बुंग्राफोरखौ बुंबाय थानो, गावसोरनो मा जानानै दङ दा। माबा आरो
না দিনীহাই তাৰমানে কিবা হেৰি কি কয় এডিশ্যনেল এছ পি আহিব আমাক টেক আউট কৰিবৰ কাৰণে যিমান ওলাব এইখন ল'বৰ কাৰণে ইয়াৰ পিছত ওদালগুৰি ইয়াৰ পিছত ক'লৈ যাব আপোনালোক ডিজাইন ৰেড কেমত যাব আমি চনাই